थाबाय आबाद फोथाराव फैनानै माबायदि मोनखो होनबा बे आबाद फोथाराव फैनानै मा मोनखो गोजोननायखौ बुंनानै फोजोबनो हाया मानो होनबा गोबां रोजा रोजा न'खरा जे आलु आबाद बेसर आबाद बांसिनै आलुखौ मावो बिनि गेजेराव दुन्दिया मटर बायदि बायदि मावो खिन्थु बे आलु आबाद मावनानै जे बेयाव आबादारिफ्रा बेसेबां माने रां खामायनो हायो आलु मोननो हायो दा बेखौ नायनानै आरो आलु बागाननि जि थासारिफोरखौ नायनानै समायना नायदो नैबे आलुफोरनि गोजौ समायना सोमखोर सोमखोर आलु दा बे समाव बे आलु बागानाव जों फैनायनि जाहोनानो जाहैबाय माने जोङो न'फ्राव थायै थायै बायदि बायदि जायगायाव गिदिं टाउन सहराव गिदिं जोङो माखासे नैबे आलु बा आबादारिफोरनि थासारिफोरखौ जों बारा मिथिया दिनै गोबाव समनिफ्राय जोङो थांखि लाबाय थादोंमोन बेरायनो होननानै नैबे ओनसोलखौ आरो बेयाव खोनायोल' जोङो जयपुर महनपुर देकापाम जोंनि संकं बिदिनो सिमेन्ट सापुरि नावकाटा बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा बेयाव रोजा बिगा जों हिसाब खालामनो हायि हायाव रोजा रोजा न'खरा जे आलु आबाद मावनानै जिउ खुंबाय दं बे खोथाखौ खोनाबाय थायोमोन नाथाय जों दैज्लांफ्राव फैदोंमोन बे जायगाया दैज्लाङाव हमना लाबाय नोलोबारि बे दंफांफोरखौ नुदोंना बे दंफांफोरजों समान समान जानाय समावबो जों बेयाव फैदोंमोन दैज्लां समाव दै जायो बे समाव दै नायनो फैदों खिन्थु बोरि समाव जों आलु खेथिखौ नैबे मेन जायगायाव फैनानै नायनो मोनाखैमोन खिन्थु एबार फैनानै बे सोमखोर सोमखोर आलुनि जिहेथु समायना बेसे सोमखोर सोमखोर समायना बे आलु आबाद बेखौ नायनानै आरो बे आलु बुरनायफोरखौ लोगो हमनानै बा आलु आबादारि बिथांमोनखौ लोगो हमनानै जाबायदि बिथांमोननि रंजानाय गोजोननाय बेयाव आलु आबाद मावनानै बिसोरखौ लोगो मोननानै जोबोर गोजोननाय मोनो बेनिखायनो जोंबो गोजोननायनि सिमा गैयै जोंथ' जेनेबा नुनानै गोजोनदों आबादारि बिथांमोना मावनानै आबाद मावनानै गोजोनदों माने दा बेफोरनो आरो थासारिया थांलाय फैलायावथ' बिराद खस्थ' मोनसे खोथा बेनो नोंथाङा जि सोंदों थांलाय फैलाय लामाया दा नावकाटानिफ्राय 2 नं नावकाटानिफ्राय हाबनानै फैब्ला बेयाव लामानि एसे जेंना दं माने गोब्राब जेंना दं मानो होनबा बेयाव दहाय सोंनानै मिथिनाय बायदिब्ला बेयाव थांफैया ओरैबायदि मोनसे गुबुन गोदो बिदिनो ब्लकनिफ्राय बेयाव लामा बानायखानाय दंमोन बे नावकाटानिफ्राय डाइरेक्ट बे लालि दैमा ओंखारफैनाय बेयाव लाम्बा सापुरि माबा माबि गामि दङ बे थबस्र' दै जिं जिं फैनाय बे दिखारि दै होनो बे दिखारि दैनि सेर फैनानै लामा दं बिदिनो लकेल ओरैनो जेरै थाबायलाङो जोङो दुब्लिबारिजों थाबायबा लामा बेबायदि दं बेबायदिनो ब्लकनिफ्राय दंखायोमोननो दा एसे जेंना ओंखारदों गोदोनि मानसिफ्रा दोनखानायखौ दा गैला बेबायदि बुंनो थांदों आरो ओमफ्राय बे मोनसे खोथा जाबाय आरो बेयाव दैमा नाला मोनसे दङ बे नाला दिखारि दै नाला बेयाव ब्रिज होयोब्ला थारैनो बे जायगायाव थांफैनो थाखाय ओरैबायदि सुबिदा जाबावगोन बे रोजासे सुबुं बा रोजानै सुबुंनि न'खरा बे आबाद मावनायाव बे आबादखौ लांनो थाखाय गोबां सुबिदा जागोन आरो गारि फैनो हागोन दा ट्रेक्टर फैयो ट्रेक्टरजोंथ' एसे स्पिड खामानि मावनो हाया बै समाव ट्रेक्टराबो स्पिड जागोन जिहेथु लामा जायोबा बे मोननै कालभारनि गोनांथि थारैनो आं बेखौ नैबे बिजोंफोरनि गेजेरजों खावलायो सोर जोंनाव गोबां माहारियारि आफादफोर दं दैदेनगिरिफोर दं थिकादारफोर दं बिथांमोना बेयाव कन्ट्रेक्ट माने इयाव सेनसन लाबोनानै दलंफोरखौ बानायनायनि सुबिदा थानो हागौ बेबायदि आं मोनसे मिथिना मोनो आरो दे बे समाव जों आलु फारसे नायनि आलुफोर नायनि बे इनफरमेसन चेनेलनि गेजेरजों बयबो मिथिगोन नुगोन जोङो बे नैबे खादायाव आलुखौ देखायनो बेफोर आलु बे मोननै रोखोमनि आलु साना आलु नैबे फिसा फिसाखौ साना आलु होनो बेखौ नाय साना आलु बेबायदि मोननै रोखोमनि दामाबो मोननै रोखोमनि गिदिराव एसे खम होयो होनदों मारे ओरैनो 20निफ्राय 20 फिसा फिसाया 20 थांदों ओमफ्राय साना आलुआ बेनिफ्राय मटर आलुआ ओमफ्राय एसे गिदिरा माने 15, 16, 17 बिनि गेजेराव थाबाय थादों बेखौ फोरमायदों आरो नै गोबां बेयाव आबादारि बिथांमोना आलु बुरबाय थादों बेयाव सासे मालिकनाव सासे न'खरनाव बेयाव खमानो 5 बिगानिफ्राय गाहायाव गैयानो आरो 5 बिगानिफ्राय गोजौ हाइस्ट गोजौआ 20, 22, 25, 30सिम थाङो दा मानो आरो बिनिफ्राय बांसिन मावनो हायाखै माने लांनाय लाबोलायाव
खरसाया एसे बारा जायो खस्था बारा जायो मानसिनि देहानिबो खोथा बोथोरनिबो खोथा जुदि लामाया डाइरेक्ट जायोब्ला दिनैनि बुंनायखौ दिनैनो बेयाव गोबां गारिया हाबफैया ट्रेक्टर गंसे गंनै फैयो गोबाङा बेयाव ट्रेक्टर लामाया गाज्रिखाय ट्रेक्टरखौबो गोबाङा बेयाव भारा मारिया गोबां दं ट्रेक्टर खिन्थु बे गंसे गंनै ट्रेक्टरखौल' जों माल आलुखौ बोबाय थानाय नुदों आरो होमबा बे लामा जायोबा गोबां गारि फिसा फिसौ गारि खम सुबुं खम खेथि मावनायफ्रा खम फिसा गारिजोंबाबो बोनानै फोजोबनो हागोन आरो हमना ला बेबायदि दा आरो नोंथाङा माबाफोर मिथिनो लुगैबावोबा नैबे ओनसोलाव जोङो बेरायनानै मा मोनदों मा मोनाखै बेखौ जों मिथिखाबाय बेयाव आबादारि बिथां आलु बुरबाय थादों जा नैबे गोबां आलु बेग आरो मोनसे खोथा बिगासे हायाव 60-65 बेबायदि जोलैनि गोनांथि होनदों बे 60-65 जोलैनि मोननाय गासै मोननाया जाहैबाय 50निफ्राय 40 बेगाव थायो आरो 50निफ्राय 40 बेग माने 30 कुइन्टेल 65 किल' आलुआव 30 कुइन्टेल आलु मोननो हायो नैबे हायाव नैबे फोथाराव आरो बा नों नायदो बेयाव बिनि आबादारिफ्रा गोबां आबादनि गेजेरजों रां खामायनो हादों आलु आबादनि गेजेरजोंनो ओमफ्राय बांसिनै बेखायनो आलुखौ मावो बेसरखौबो सोंदोंमोन जों बेसरा खिन्थु बिगासेयाव ओरैनो मालाबा बोथोर मोजांबा कुइन्टेलनि बोथोर गाज्रिबा कुइन्टेल 1 कुइन्टेल बा 2 कुइन्टेलावनो थाबथायो 2 कुइन्टेलबा जोङो बिगासे हायाव 10,000नि बारा खामायनो हाया आलुआवबा 25-30 रोजा खामायनो हायो बेनिखायनो बांसिन बे ओनसोलनि रायजोफ्रा आलुखौनो बांसिन गोसो होयो माने बेयाव रोजा न'खरा बे आरो जोबोद गोजोननाय थादों बे आबादारि बिथांमोनखौ लोगो हमनानै आरो नोंथाङा गुबुनफोरनावबो सोंनो हागोन दिनै आं बेयाव फैनायनि गुबै जाहोनखौ नैबे इनफरमेसन चेनेलनि गेजेरजों फोरमायबाय आङो सासे प्राइम 24 हेडलाइन्स रादाबगिरि रादाब बिजोंनि सासे सोद्रोमा बे हिसाबै बे ओनसोलाव माबायदि थानानै दं जायो लोङो बेफोरखौ आं प्रतिथु बोसोराव दैज्लांनि समाव दैनि सायाव बिदिनो गोरान खेथिनि सायाव गोराननि सायाव जों होबोबाय थायो नायबोबाय थायो आरो हायोब्ला आरो बेबायदिनो बेजों फोसावनायनि खामानि नालाय जों फोसावबाय थायो आरो जाहाथे बेनि गेजेरजों जोंनि आबादारि बिथांमोना सोरबा दैदेनगिरिफोरनि नोजोराव गोलैनानै जाहाथे बे लामा सामा बे आबादारिफ्रा माबाफोर सरकारनि सहायफोर मोननो गोनां बेफोरखौ थाबैनो बिसोरनि सिदायैनो बिसोरनि न'खरफ्राव बिथाङा मोननो हायो बेखौ खावलायो आं मोनसे खोथाखौ बुंबावनो सरकारि जिहेतु मोननांगौ आबादारिफोरा मोननाय सहाय मोनो बेफोरखौ जोंनि दिनैनि दिनाव बांसिन आबादा मा आबादारिजों सोमोन्दो गैयै बिथांमोनखौसो बांसिनै लानाय जों नुनो मोनो लायो नाथाय बेफोरखौ बाद होनानै जों आबादारिफोरनो होनांगौ होननानै आं खावलायो आरो बेनो जोंनि गुबै खामानिया आबादारिनि जि सरकारनि सहाय बेखौ मोननांगौ गावबा गाव लेभेलआ गावबा गाव मोननांगौखौ गावबा गाव लानांगौ आबादारिखौ सेख'नानै लायोब्ला बे जोबोद दुखुनांथाव बाथ्रा आरो बेबायदि जाबाय थानानै जों दुखु मोनो आरो नुनानै गोजोन्थों।